फुजानि ड्रेस लायनांसिगोनलै मालाय लोगोफ्राबो लायजोब्बाय दाबो गैया आंहासो टि-शार्ट बायनोसै ओमफ्राय शार्ट बायनोसै गांसे जुथायाबोथ' नांगोन ना फुरानासो जाजोब्बाय नङाबा आरोथ' एसे एक्सट्राबो नांगोन ना आबा जायख्लं नै ओंखामा जाफैग्रोखाद' ओंखाम जानो मा ओंख्रिलै आयै ओंख्रियाथ' माबासो थाइगिरजों ना एसे दंमोन ना मैया लाबोनाय बेखौनो संबायहां आरो माबा आलु भाजि बानायबाय आबा वाव गोथाव ओमफ्राय नाया लकेल ना आयै औहाय मैयाहाय लाबोफादां बै खाथिनि हाथायाव फानदोंमोन ना बेखौनो लाना फैबाय आं अके आयै ओमफ्राय बेथ' बाद दे आंनो फैसा नांगौमोनलै एसे फैसा नाथाय मानो आबा आयैलै मालाय लोगोफोरा गासिबो गस्ला लंपेन्ट बायजोब्बाय आंल'थारसै फुजायाबो गैथारलाना बिसोरा गोदान गोदान गानना बेरायबा आं माखौ गानगोन दे नोंनालाय गस्लायानो दंखायोमोन माथो आबा आरो सिगांनिखौनो गाननो हायोमोन ना दाख्लै आबै लाबोनायालाय गांसे दङमोन ना गोबावजों खेबसेल' फैनाय फुजाखौबो गस्ला गोजामजों बेरायो आरो आयै आंनि लोगोफ्रा गोदान गानजोबगोन आं बोरै फुरानाखौ गाननो माबाहाय आबा एबाराव फैसा एसे सर्ट जादों आरो आंनावबो एसेबां मानि गैथ'वा दायो गस्ला लंपेन्ट बायनो अब्ला आयै आंहा मा गस्ला मोननाय नंला नामा गस्ला गोदान आंनावबो एसेबां फैसा बहाथो थाबाय थानो आबा जे माबायो एसे एनै थायो बेबो गासैबो थांजोबखायो माथो खरसायावनो आरो दालाय जोंहालाय सोरथो खामायनाय दङ नोमफ्रायाबो गैला आंबोथ' बहानि एथबां मोनबाय थानो आं बिदिनो फैसा दोनथुमनाय मानाय बिदिसो सोलिबाय थायो एखनबा आइनाव लायो नङाबालाय आइनावबो बेसेथो लायनो आबा आखायावबो थाबाय थाया जेबो खामानिबो मावथ'नाय जायाखै बहानिथो मोनबाय थानो आबा होमबा मारैथो जाबावगोन दे आयै बेखौनोथ' सम सम सानोसै आङो माबा मोनसे मावनोसैसो नामा एसे मावनो हानाय बायदि बाब साना मोनथिब्लाथ' खम मोजां मोनसिगोन बियो आरे बिना बिखुनजोआ मानिबायसो दा सानखौबो फैनो होबाय आइ एम सो हेपि दायो मानोना रियेलि ओरैबायदि खुसि मोनदोंना आङो नाथायबा साना मानो बिदि मेसेज हरना दोनखोबा हरथ'नाङा आंनाव आं बिजि होननानै आरो न'आवबो डाइरेक्ट थांसै होनना बुंदों जाम्बाया मोनथिया बियो एसे मोजां आं बिखौ गुड निउस खोन्थानो सानदों आंबो एसएमएसआव लिरनो हागौमोन नाथाय नङा आं बिखौ फेस टु फेससो खोन्थानो सानदोंमोन आंनि सिमाङा थारैनो फुरा जामारसिगोन सानजों आंजों फुजाया जमा ओमफ्राय आंथ' बेबायदि प्लेनिं खालामखादोंमोन जे आइजों जोंहानाव न'आव बेफोरबायदि फुजा जाफैनो होननानै आयै थेंक इउ नोंसो मानि मारबाय दाथ' आरो जोंखौ जेबो गाज्रिबो मोनासैबा नेनानैल' थामारनांगौ दे बाखि उनाव खुसिया सानसेबाबो फैमारखायो न'आवसो थांबायदां बेथ' मैया मोनायावनो सफैनांगौमोन ना मैया मोनायावबो हरथ'बाय थानाङा होननायखाय हरासै आं दा दहाय हरदोंमोन ओमफ्राय थिखोआसै माबा बिजि जासोदोंथाय बेखायनो हरथ'वाखैमोन दे आंबो बारा एथ'बां मानि गाव हरखायो नालाय दहायबो सार्जआसो जोबना होनना मेसेज हरदों मानो मेसेज हरबाय थादों जेनेबा बे आंथ' आंबो दायो थांखागोन नालाय न'आव थांना सारप्राइज हैनोसै आं बिखौ ओइ आब' आहा आब' थुनथुलि हांसोखौ मासे मोनबोबायलै माबा आनैमोनाबो गैलामोननो हांसोआनो मानैल'खासैमोन ओमफ्राय मासेखौ हरबाय आरो फाननोसो लांनो नागिरखादोंमोन नालाय मोनबोबाय मोजाङानो जाबाय दे आइ एम स' हेपिलै आब' एबारथ' नोंबो फैनो मोनखाबाय गुमियाबो फैनो मोनसिगोन दा बारा हेपि जानाङा दे आरो ओमफ्राय नोंखौथ' नुगासिनोसो आङो मा बेबायदि खालामामोन नोङो हो आइजों माबा रागा रुगानो आइयाबो एखनबा अभार रियेक्ट खालामोना आब' बेखायनो रागा जोंफ्राङो आं एखनबा नोङो बिदि होननानै जागोन नामा जाम्बा बिदि होननानै बिमाखौ नों रागा जोंबाय थानोसै आंखौनो रागा जोंनानै थाबाबो आं रागा जोङाखै ओमफ्रायथ' बाद दे आब' बेलाय बे जोंनालाय बेफोरबायदि जाबाय थाखायोना खोमायाव थां होजागोन मोनथिबाय दा गथ' एकदमबारे खोमा रिंलायनायनो जानला मानला नङा दै ओमफ्राय आब' गोसोफ्रा माबायदि फिलिंस मोनखोब्रा हाबानि उनाव फैनो मोननानै गोबावजों बेबो मोजांखौनो मोनदों आरो एकदम जिंगालाला हु होननाय बायदि ओमफ्रायथ' नोंथ' दा मालाय जाबायलै जोंनि आलासिसो जाबायना दाथ' न'आव फैबाबो नोंहासो थाब थाब हाबा जानानै थांबाय दा अबावलाय आरो सिगां बायदि जाबावनो दे आब' गोसोबायदि नोंथ' खारथिंलाबायनोबो मोनला दां दाना ने गोसोखाङो दा बिरादनो
आरोबा दखानावबा मेथाइ जाहैनो मोनखालासो बियो जासुलिया गोदोआवबा बा न'आव थाबा माबायदि दखान खारग्राया दा जाम्बा सिरि थानों जेबो मिथिया आरोलाय दखाननि गोनांथि गैया ना थांनो होनबालाय आं हाखायो इस डायलगाबो नायनाय मेथाइयाथ' बिराद खम जाखाबाय बे मा होनदों नोङो नुदोंना आयौ बोरैबा मारै बिदि गोलैसोथाय आङो गोलैनानै दाना आथिङावनो माबासो जाबायदां लोरिबायसोदां आथिङानो थाबायनो हाला आंनिया आं बोरै न'आव थांनो हाबावगोन दे I'm sorry मेल नाथाय नै आथिङानो आं थाबायनो हालिया बे यार माथो जाब्रबलायखो नोंहालाय आथिङालाय बेहायनो मा जादों बेहायनो साथारदों बे जा सागादों आथिङा आं न'आव थांनो ओंखारबायानोमोन बोरैबा गोलैखोथाय आं जेबोखौनो फात्ता मोनासै दाना होमबा नों न'आव बोरै थांबावगोन नोंसिनि न'आव फेमिलियाव बिदा फंबाय बिब' बिनानाव सोरबाफोर दङबा खोन्था हरनो हागोन ना लांफैनो थिननो हागोन एनिवान न' बेफोरबायदिथ' रावबो गैया दङ आदा सानै दङ ओमफ्राय बिब' दङ बिनानाव सासे दङ आरोना अब्लाबो बिसोरो आंखौ बिदि लांफैलायबा एसे बोरैबा जागोन ना नोंनि फेमिलियाव एथ' बुरजाखाबा बिदाखौ लिंहरदो बास नोंहाबोथ' थांनो नांगोन ना न'आव प्लिज मेहेर आंनि आथिं हामजासे बेहाय थाथ'बावनोसै नामा आङो दा मुलि लाबोगोन दे आङो ओमफ्राय मलमबो थेंक इउ स' माच हाउ सुइट मेहेर आं दसे रेस्ट लाथ'नोसै दे बिराद सासोबाय आथिङा नाय जोंनाव बारा गोबाव थाबाय थानो हाया दे जेरै नोंखौ आं लाबोफ्रांबाय नाथाय नोंबो थाब थांफिन आं दायो मुलि लाबोगोन ओमफ्राय मलमा नालि थाबैनो आरो हामबाय हामाबा नों दाखौ लिंहर दे जागोन माबा मोनसे जागोन दे नाव आं दसे रेस्ट लाथ'नि सानाया बोरैबा जाजोब्बाय आथिङा डक्टरनाव थांनांगौबा दानो लांसै आङो बेखारावनो जानला मोनला गोलैलाबायनानै मोजां थाल लाया नामाब्रा नोंलाय डक्टरनाव थांथ'ला नामा आथिङा मुलि लाबोदो नों बेजोंनो हामगोनदां मलम मुलि एसे लाबोबानो बेजोंनो आरामसे हामगोन दे थाथ' होमबालाय लायनि आङो आथिङालाय मा जानो आंनालाय बेथ' बास बाहानासो नोंसिनाव थानो थाखाय मा जादों आथिङालाय हेलेनायाबो जेखौ फसायबाथाय फसायबायसै आरोना बेखौ फिसा नागारा नुदोंना दाबो नों आंनि थाखाय मुलि लायनो थांबावबाय बेसेबां केयार खालामो नों आंखौ नोंनि बेफोरबायदि माबा केयार खालामनायावथ' आं फिदा जालांगासिनो दायो दसे रायलायनो चान्स मोनबावलायबाय ओमफ्राय बेखौ ओरैनो खेलायैबाबो सोंगोन आङो र' सोरबा दंखायो ना मायो दंखाबाबो हे गेट आउट मा सिख्लालै बेलाय माथो थांनोनो ओंखारथारला आं बुंबाय फेमिलिनि सोरबा मेम्बारखौ लिंहरदो बेखौबो लिंहरा लाबोनानै थोद जारलासो जागारबायलै दाना बोरै थिनहरफिननांगौ जाखो दे आङो बिहाव बिखुनजोखौ रायजानोथ' गिखागोन नोङो जोंना जाम्बा गुबुननि बायदि नङाथ' आइ आफाया माबा एकदम रागा खराबो नङा आफायाथ' हाथायाव थांबानो मेथाइ लानानै फैखायो जाग्रा माबा नङा माबा मोनसे इस बा मालायसो खत्त' अनो आरो नों गुमैयालाय बेबोथ' लाबोबाय थायोना बहाबा बायहेरायाव थांबानो आंनि फेभरेट ओमफ्राय आं फसायनाय गासिबो लाबोजोबखायो दा बा होमबालाय सनायानो सना सान्दियानो सान्दि नामा आब' बिदियानो होनजाबाय दे आरो ओमफ्राय गुमैयालाय मालाथो फैबावगोन आब' नों लेंहराखै आरो फैबाय दे न'आव थांबाय साना मैयानो सफैदों मोनायाव दा न'आवनो दं बियो माने आं फन हरदोंमोन गाव बिजि होननायखाय दा हरथ'वासै आङो मेसेज खालामदोंना एबार गुमैबो फैबावबाना आब' फुजाखौ गोबाव जालांखादों नों जोंनावनो माने मिथिबायना नोंसोर हजोंहाय जानाङा जोंनि न'आव फैनानै बेहाय जाफैदै जाम्बा टेक्ला मा जोंनि न' बेलाय बे आंनिबो न' अबाव आंखौ आलासि सानदों आरो नों आलासि साननाङा आंखौ आंलाय बेवहायनो थांलाय फैलाय दाथ' आइया फैनो होखाबाय नालाय फैबायानो थागोन आं नायनो बालायनायनो इस ओमफ्राय आब' मिस इउ स' माचलै बिराद मिस खालामखादोंमोन दे जागोन दे आरो जागोन ओमफ्राय थांद' हांसोआ डाइरेक्ट गोदाहैखादो दे आरो होमबालाय आब' थाथ' दे बाना बुंनो आंखौ सना फागोला बुंनो
आंखौ सना हाया आं नोंखौ बावनो हाया आं नोंखौ बावनो हाया आं नोंखौ गारनो ओइ आयै खादाया बोरोब्रा दसे थानानै साननो फन हरफिनसां मा जाम्बा बायदि मेसेजल' हरबाय थाखो बियो ओमफ्राय आजां गाजां जाम्बा जाम्बानो आंनि रावखौसो खोनासंनो बादों ना मादों ना माखौबा बोराबदों जाम्बा जाम्बाखा मानसियानो माखौबा मेसेज खालामबाय थाखो मेसेजल' न'आव थांबासो र' थिग्लायखागोन आं बिखौ न'आव थांसै होनबाय ओमफ्राय मानोबा फन रायलायनो बाखोबा बिदिथ' खालामामोन बे मोनसे साला मा नांनायनि गोलैनांगौ जाखो दे थोद बेखारावनो आंहासो मुलि लायबावनांसिगोन ना मा फन हरलाबाय थादों हा मेहेरांसो अखाफोर अखाफोर औ मा आं हरनायखौ गाज्रि मोनदों आरो माथो रागा जोंदोंदां नों नङा नङालै नोंखौलाय मानो रागा जोंलाबायनोब्रा सासे लोगो हरनायखौसो सानफ्रांदोंलां ए बेखौनो आंखौसो गाज्रि मोनखो ना माखो सानदां रिप्लाइ हरासैना नोंबो दहाय आं मेसेज खालामदोंमोनथ' औ आलासि दङना बेखायनो फनजों बारा लेनदेन लाथ'वाखैलै आङो माने फनखौ नायथ'नाय जायाखैलै अके मानोबा हरदोंमोन होमबा दिनै बिदि सानलायथारबाय आं ओरैनोसो हरदोंमोन आरो माबा सोंबायब्रा माथो जानो सोंनायनिलाय आलासियानो थाङाखैना दाख्लै फैनायानो मा दाबो थाङा नामा बे जौ फाग्लायालाय औलै थांथ'वाखै आथिं गोग्लैनानैसो होबावबायना थाबायनोनो हायानो बिराद माबा साना दङनो आथिङा दे होमबाना अखाफोर आं मुलि लायना फैग्रोनोसै बेनो थाब एसे हामो खोमादां बिराद सानानै दङनो आथिङा माब्लाथो थांगोनबा हामबानो थांबाय आरो माथो थांसिगोन होनखादोंमोन दे होमबा ना दायो कल खालामसै आङो सम मोनबा फ्रि सम मोनबा औ दे होमबालाय ओमफ्राय ओंखाम जाखांबाय दा न'आव गासिबो थिगैनोथ' दंना जेबो दावरावथ' जाथ'वाखै बिसिनालाय बिदिनोसै गाज्रि मोना दं नालाय एसे एनै बखियो आरो दे टेनसन लानाङा दे आं दङना आं खेबसे थांफिनबावगोन र' सम बहननो हाथ'वाखै आङो नाङा मिया नों फैथ'नाङा नों फैबोला बिसोर ओरैनो नोंखौबो रागा जोंलाबायनानै दंना आं माबागोन र' माबा मोनसे जागोन बियो आबा मिये हारसाजों फन रायलायबाय थाखो नोंलाय आन्थि फैदों दे होमबालाय ना दोनथ'नोसै लाखिथ'नोसै दायो हरगोन आङो आयै बे लोगो हरदोंमोन सासे माने ओरैनो हरदों आरो ना टाइम पास बेथासोनानि टाइम पासआ सोरबा लाबारथ' नङा हे कमन आयै आंनि लाभार जानो आरो बेबो ना बेबायदि आं लायालै मेहेरा बेफोरनिफ्राय एकदमबारे आयै मिल' गोजानसै माने आं बिदियाव गैलाना आबा नोंबो दे होमबा ना आयै आं दसे मार्केटाव थांना फैनो फार्मासियाव हाबाब आफासोना हामा जादोंसै ना लोमजाबायदों नोङो न' आयै आं लोमजायाखै इसो सासेया माने बिदि आथिङा गोग्लैनानै साना दंनो थाबायनो हाया बे जौ फाग्लाया दाबो ओंखारलांबावाखै माला गोलैफ्रामना बिदि जालायखो माथो दहायसो थिगैनो दंमोनलाय देलायबाय थादोंमोन न'आव थांसै होननानै आयै नायलाय आथिङानो थाबायनो हायानो बिराद सानानै गाबख्रावगासिनोसो हाबाब माला बिदि जाब्रबलायखोसै ओमफ्राय अब्लालाय मालाथो थांबावगोन बेलाय दिनैबोथ' थांलाबा हामबा थांबायब्रा आयै दा एसे मोजां मोना बे मुलि फुनबा र' थाथ' जाबा मोजां ना गाज्रि बेखायनो आं लाबोजानो बाखाथारदोंमोन सिनाया मायानो आरो आखल आखुफ्राबा माबायदि दा मालाय मानसिखौ बिदि दोनबाय थानाया थिग नङाहाय आबा न'आव आरे यार आयै नोंथ' प्रब्लेमखौ मिन्थिखाबायानो ना आं खोन्थाखाबाय दाख्लैनो दा बेबोथ' थांनो ओंखारबायमोन ना एक्सिडेन्टलि बे गोग्लैनानै बिदि जाब्रबलायबाय माथो खालामबावनो आरो थाबायनोनो हायाबा बेसिरि जाखागोन माखौबा बेसिरि दे मुलिफ्रालाय होमबालाय आंखौसो साखर बायदि बाहायबाय थाखो ना माखोसै बेलाय जायाफ्रा मायो माबा जों न'नि मानसिखौसो उल्था सिनाया माया बिदि बाहायफैयो बियो दे आयै बाद दे थांगोन ना मालाय आइ थुनथुलि औ आयै जावैसोआ न'आव सहैबाय होननायालाय हामाथो लिंहरदो फैथोंसै बेहाय सिगांहायथ' एसे बिदि रागा जोंलायनाय दावराव दावसि जाबाय एबाराव लिंहरदो आइ मोजां रायलायनोसां आरे आयै लिंहरगोनथ' थाबनो जेब्ला बे आंजों रायलायगोन मेसेजल' खालामगासिनो नों जामादैया माखौबा रायलायनो बादों ना मादों मेसेजल' खालामदों हाबाब हामानोसै नोंलाय फन बुआखै होमबा
फनखौथ' बुदों र' ओमफ्राय मेसेजल' खालामोबा फन बुबाबो आं दायो हरगोन आं एसे बिजि होनना बुङो माखौबा बिजि जाबाय थाखो ओमफ्राय मानसियालाय बहाथो दंमारोनो मैयानो न'आव सहैसिगोन होनखादोंमोन दा आयै आङो र' आइनाव दा सोंहरनोसै मानसियालाय न'आवनो दंखायो बियो उन्दुदोंसो नामा बिदिनो ट्रेनजोंबो फैनाय जाबाय नालाय उन्दुथों साननानै बारा डिस्टार्बबो खालामथ'वासै आं दहायबो मेसेज खालामदोंना माथो जामारखिसै होनबालाय जेबो जायाखै दे आयै न'आव उन्दुदों बियो आं मिन्थिखायोना सानखौ एसे मेंनाय मोनबाथाय बिदिनो बियो एखनबा उन्दुनानै थायो आरो मेसेजबो खालामहरबाय थाखाबाय नालाय सोंबानो बेखायनो बारा जेबो मोनासां आयै न'आवनो दं बियो आंबो दायो थांखागोन नालाय हाबाब दिनैनो थांसैलाय बिमाखौ एकदम मानि जानो लुगैयै मानिबाय दा आरो मानो थांनो ओंखारलायखो नांगौबा जावैसोखौनो लिंहर बेहाय आं बुंबायना जावैसोखौ बेहाय लिंहर मोजां रायलायगोन आरो जोंहा आरामनो मोनथिगौना आयै दासो नोंनि खुगानिफ्राय जावैसो होननायखौ खोनानानै गोसोआव मार मोजां मोनखाबाय दे आङो ओमफ्राय साननोबो खिन्थाबावाखैसो खिन्थाब्लाथ' बेनि रिएक्सनखौ नायनो एकदम आं नायनो लुबैनानै दं माने आयै दे आरो माथो फैयाबालाय बोरै जानोसै बिखुनजोनाव फैग्रोबावनांगोन दे उन्दुनायफोरा बाद दोननो थिन ओमफ्राय बेहाय फैनानै नांगौबा इलाय जोंहानाव आराम रायलाय होनलाय जालाय लोंलाय माबागोन आरो जागोन दे फुजायावबो फैखागोन ना आं माने दायो थांब्रबनानै आराम सम लानानै फैफिनसै जोङो दे आयै जेनेबा साना बिखुनजोनि ओंखाम संनाय जानो लुगैदों बिखुनजोनाव थांनोनो बिखुनजोनि खोथा बुंबाय थाथारोमोन दा फैबोला मोजां मोनसिगोन दे बेबो ओमफ्रायथ' नोंबो मोजाङाथ' मोनखासिगोन एबार माथो खालामबावनोसै दे जावैसो जाबाय जेला उफाय गैया आइ अनाबालाय बोरै जाबावनो आंनि नायल' जाल' फिसाजो सासेल' दा बिजामादैबो मोनबाय माथो गनायाबालाय उफायथ' गैखाला आलथु फालथु जायाबानो जाबाय दे जावैसोआ नोंखौबो आलाय सिलाय खालामाबानो जाबाय मोजाङै अनलायबानोथ' जाबाय दे बेफोरखौ सानबाय थाला आंबो जेबो गाज्रि ओइ आंनि बिमाजोना दासो मोजां जाबाय दा फाग्लि गथ'आ गोसोखांनाया सिरि मोनलायबाय थादोंमोन आंथ' बुंनोनो नांला आं बेयाव बाबुआ माबायदि खालामखो बेदर गोदानाया र' नायनां जावैसोनो फन हरनानै बुंहर दं आयै नों गनायबानो सब थिग जाजोबगोन बुंखादोंमोन ना दालाय मानि नोंबोथ' गाज्रि मोनासैबा नोंहा आरो फिसाला सासे मोनबावबाय थेख्लायाथ' दंखायोमोन नोंनाबोथ' आरो दालाय बहा फरायनायानो जेबो जायाखै आबा दे एबाराव जागोन ना जायाथाय आबा जायखिया दा आखायाव गैथ'वा दे आबा दे बुजिदो नांथारगौमोनलै आयै फुजायाव बेरायहैनो गोसोथारमोन आंबो बेलाय माबा दाख्लै आबै लाबोनायाबो गोदानैनो दङ ना आबा नोंलाय खनसेल'सो गानदों आरो आं खनसे नोंनि बार्थडेआव होनायालाय बेबोथ' गानजायो गोदानैनो दं नोंथ' बेखौबो गानाखै आंनो गानालै आं बेखौ आयै फुरानाखौलाय मानो गाननो फुजायाव गोसोआबो एसे बयबो गोदान गानबा आंहाबो गोसोआ बोरैबा मोनोना दे थाथ' आयै नै आबा ओंखामा दा जादो मोनखाबायना जेरावबो दा थांथ'सै औ दे नों खुरना दोन दा जागोन आं गोसोआलाय आंबो लुगैयो आबा आंबो मिथिगौ लोगोफोरा लाबा नोंबो एसेबाबो फुजायाव गथ'फ्रालाय लुगैखायो थेवबो दा आखायावनो बारा गैथ'वा आइयाबो आफानि बेमारावनो थांजोबो फैसायानो मुलि बायबाय थानाय जायो बेसे लायनायालाय लायबायानो थायो आंबो अननानैनो एखनबा गावसोरनाव गैथाराबाबो आइया होबावोसो आंनो आगोलावलाय सोरांमोनजों एसे मिलायनायमोनबा सोराङाबो एसे होदेरोमोन नालाय फैसायाव बारा बिदि जेबो प्रब्लेम फैयामोन मालायनावलाय बेसेथो बिना मोनबाय थानोहाय मालाय बिस्राबो गावस्रा आलदा संसार दं जोंहा आलदा संसार मालायालाय न'निबाबो मालाय बायदियानो जाहैबायना आरो दावराव दावसि बिराद जाबाय थानाय माब्लाबा समाव गथ'नि खुसिखौ गथ'नि हास्थायनायखौ सुफुंनो हायाबा गोसोआव जोबोद दुखु मोनो आङो आंहाबो एसेबां राहा गैयाना आबा हानायखिनिखौलाय खालामो नोमायालाय मानोबा आंनि जिउआव मोनसेबो सुख सान्थिनियानो मोजां गैयाहाय जेब्लायबो माबा थुंगेनायल' फैसा थाखाबाबोथ' बेनो आरो बाबु बिफाखौबो एसेबां थाबैनो इसोराबो लांबाय आंनिफ्राय आंबो हारसिं माखौथो हाथ'नो दोननाय हानायखिनिखौ आंबो एसे माबायो माबा मोनसे बिजनेससो मावनांसिगोनदां आंबो हौवा गैयै न'खराव मादि जायो मादि खैफोद फैयो खस्थ'खौथ' दा बुंखासै फारसेथिं बारा जेबो राहा गैयाबा आरो गथ'फोरखौबो नायबावनांगौबा हारसिङैनो गासिबो सामलायनांगौ
जोबोद खस्थ'। मालायखौबोथ' आसा खालामबाय थानो हायाना, मालायनि आसायाव थाबाय थाबाबो बोरै जानो। अब्लाबो नों थानायबा एसेबाबो आंहाबो मदद जागौमोन। आंनि फिसालाखौल' मोजां लामायाव दैदेनलांनो हाथोंसै आङो। देनां फिउचाराव आंनि आबाखौनो आसा दंसै आङो एसेबाबो। दासान्दि एसे एसे थुनथुलिखौ बावनोथ' सानाखैमोन, थेवबो एसे बावथ'दों र' आङो। मानोना एसे बिजनेस मावनायाव बेस्थ' जाना दंथ'यो आङो। बेखायनो फैसायाबो खामायनांगौआ बिराद इम्परटेन्ट ना, नङाबा देनां मारै जागोनलै, बेखायनो उफाय गैया। आरोथ' आंनि खामानियाबो खुनु माब्लाबाबो गेरेन्टि गैयाना, बेखायनो दस्रा मोनसेबो खालामखानांगोन ना। आंहा आइ दङ नालाय, आइनि थाखायथ' साननो नांगोन, नङाबा बिमा बुरिया मा जागोन आंना। गोसोनिफ्रायथ' हाथायनो बिराद गोब्राबमोन थुनथुलि, थेवबो र' एसे एसे नोंखौ बावथ'नो सानदों आङो। मानोना थोद नोंबो आरो सान बुंबायानो थायो, खालि सान। बिदिजोंलाय बोरै जानोब्रा, नोंबो हाबासो जागारबाय फाग्लिया, एसेसो सानग्रोमोन, दानो खेबफा उन्दैयानो हाबा जायो। बिदियावनोथ' गाब्र'योलै जानला मोनला हाबा जाग्रोलाबायबा। थेवबो आंहाबो हाबा जानो गोसोमोन नोंजों, सिमाङानो थेर बेथेर जालांबायना। मोनसे समाव गोसोआ बिराद मोजां मोनोमोन, नाथाय दा गोसोखौनो बायग्लिजोबना दंलै, एसे एसे दासो गोसोखौ जरायहांफिनदों आङो। बे सानगुन्दैयाबो लांग्रोलाबायबायब्रा, आरोथ' बेखि आंनि थुनथुलिखौ खुसि दोननो हागोन नालै। दासान्दि थुनथुलि साननि खबर गैथ'थारा माथो, र' थुनथुलि बिमानाव सोंबासो मिथिसिगोन। माने बिसिनिफ्रायनो माबा नङा माबा मोनसे मिथिबोखायो नालाय आङो। मिजिं गोरोन्थियालाय आरो सोरजों जाया देनाय, जोंहा मामि मिलिसायाबो आंखौ निमाहा होबाय, अब्ला नोंलाय मानोथो देरि खालामदो? नों सासे दायनिसो, नों सासे रायखसि, आंनि फिसाजोनि लाइफखौ धंस' खालामनो सानग्रासो नोङो। मिजिं आं बुंबाय नारु, आंजों खनसे गोरोन्थि जाबाय, आंलाय मानो बारे बारे गोरोन्थि खालामगोन दे? आं बुजिनायखायसो दा आरो फैदो। आरो नों बावदों नामा हो? बावदों? जोंहा सोमला बाबु दङ, जोंहा नानि दङ, जेरैबायदि मिलिसा बेबायदिनोथ' बे गथ' सानैयाबोथ' नोंनिनो फिसा। बेफोरखौ एसेबां साननो नोंहा गोनांथि गैया, आरोथ' नोंनोथ' लांखादोंमोन गथ'खौ, होमबा माथो बिसोरखौ नों मोजाङै लाखिनो हाखायोना। अब्ला मा आंनिल' गथ', नोंनि गथ' नङा? नोंहा जेबो दायथ' गैया बिसोरनि सायाव? आच्छा, अब्ला नोंहा बिराद गोसोआ माबायोना, बिसोरनि थाखाय फिलिंसआ बिराद दङ, नाथाय आंनि मामि मिलिसानि थाखाय मानो गैया बेबायदि? गावनि फिसाखौबा ए टु जेड साननो हायो नोङो, गावनिखायसो, गावनि असेखायसो। आंनि मामि मिलिसाखौ गोसोजों बिदि सानफेरदों नोङो? बिमा गैया उन्दैनिफ्रायनो, नों अननोसो नांगौमोन। नोंखौ मानो थाखाय लादों? मिलिसा मामिनि थाखाय, जाहाथे बियो बिमानि अननाय मोनथों होननानै। नाथाय बेबो बिदिसो जायोबा, रायखसिसो ओंखारोबा सासे। बोरै बिदि जानो हो? बोरै मोजां जागोन संसारा बिदिबा? दे आरो मिजिं जाबायसै, आं बुजिजोब्बाय गासैबो, आरो आं एख' बिब्दि गोरोन्थिखौ खालामलिया। बुजिदोंना नोंनि द्रामा ना नाटक बेलाय? मिजिं गथ'फोरा फुजानि दावराव जागासिनो, फुजायाबो आरो खाथिसैना बारा गोबाव गैलिया। बेखायनो आं सानदोंमोन नों आं मामि मिलिसा जोंहा बाबुनानि जमा खेबसेनो थांनानै माबा गस्लासो एसे बायना होनोसै गथ'फोरनो, गाननाय जोमनायखौ। मिजिं मानो बुजिला दे आरो नोङो? मिजिं आं दाना मामि मिलिसाखौ जोबोर अनसैथ', मानोबा बुजिला नोंसोरो? सबसे पहले आंनि राजथानि खाथायानो बे बुरिया, आंनि बिखुनजोआबो सासे, बेनो जत्थ' फिसालाखौ खोमायाव बांसिन एरे होयो आंनि फारसे, जाहाथे आंनि फिसा फिसौखौ माने अननो रोङि बायदि खालामना होयो दे आरो बियो। बाराखौबा देथारना दोनगारगोनहाय आङो, खुनु खाथिर साथिर गैया। मा आंनि फिसाया बेहाय मोन्थाय गैया नामा हा? बे न'खराव आंनि फिसाफ्राबो मोन्थाय दङ, बे खालि मिलिसायाल' बोरै जानो? बेबो फिसा मानियो आङो, नाथाय बराबर जानांगोन ना? हेल' लोगोफोर, भिडिअखौ नायनानै माबोरै मोनदों नोंथांमोना फोरमायहरदो। सनामोन दिनैनि भिडिअखौबो बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। नायनानै बोरै नांदों खोन्थाहरदो लोगोफोर, मोजां जाबाबो जायाबाबो आरोना। दे होमबा थांथ'नोसै आङो। दासान्दि भिडिअआबो सानसे फैनाय सानसे बाद साननै बाद बिदि जाबाय थादों न'। फैफिनसिगोन लोगोफोर, कन्टिनिउ लाबोफिनसिगोन, माने टाइमा एसे एडजास्ट खालामनो हाथ'वाखैमोन नालाय। जायखिजाया दे होमबा ना सनामोन, लाइक होनो दाबाव, लोगोसे कमेन्ट जाय नोंथांमोना हरनो मोजां मोनो मोजां लिरना हरदोलाय, आं नायनानै फरायबाय थानोसैलाय ना सनामोन। दे होमबा बाय बाय। जायफोर मोनायाव नायबाय बयनिसिमबो गुड नाइट, आरो जायफोर फुङाव नायबाय गुड मर्निं सनामोन दे।
दे होमबालाय आरो जाय जाय नोंथांमोना बावगार हायै गोसोखौ नायनो मोजां मोनो नोंथांमोना थांनानै नायनो हासिगोन मानोना गोदान एपिसडखौबो होबाय बेखौबो नायोबा लोगोफोर थांनानै लिंकआ डिसक्रिपसनाव दङ नोंथांमोना नायनो हागोन दे आरो नायनानै मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामना फैबानो जाबाय लोगोसे लाइक कमेन्टबो खालामना फैबानो जाबाय दे लोगोफोर जाय जाय जोंनि फाग्लि गोसोनिफ्राय नायहैदोंब्ला गोदानै माने कमेन्टबो खालामोबानो जाबाय अब्लाना आं मोनथिगोन नालाय लोगोफोर दे होमबाना लिंकखौ डिसक्रिपसनाव मोनगोन दे सनामोन बेहाय थुनानै नायबानो बास नुबाय आरो ना लोगोफोर नुफेराखैबा जुदि माने जोंनि बावगार हायै गोसोखौ नायसनफ्राङाखैबा आरो जाय जाय नायबाय थाखायो स' थेंक इउ स' माच जोंनि फाग्लि गोसोनिफ्रायबो जाय जाय नायो नोंथांमोनहा थेंक इउ स' माच सनामोन दे लाभ इउ